Nih, hawa zagrafana malah. Anak mungkin ini masih lama. Nih, hinjau mana? Berup. Di mana lu dana? Hah? Senang menang nih. Bisa lah pakai nana. Lihat dong bro. Bin belum menggema. Tuh. Tapi salah ngerar lagi phone. Tahu tuh. Hello. Nice, kenapa dah mulai semana. Ibu kami. Lagu phone, dia engkau zagra. Biar aja mahal. Zana jerehan zana nih. Ompay nih, bedor rangra pura. Nih. Mana dia nih be second time nih dia, first nih be जाबाय. Nih be. Iya pas niar nah. Ompay second nih be थांगोन आरो. Ini acha. Mane second bisang zana hayi sang मोनगोन आरो. Oh. Nih ada. Benabu time fैगासिनो दं बारा गोबाव गैला. जासिगोन. Ompay nih ada ya. मा बुंगोन नामा? आंहा दुखु दङ। बेदर राननानै मालायनि हाबायावल'सो रानदों। लेकिन मोनाखै आं। हिनजाव साइसखिखौनो गैया। हिनजाव मोनथ'आखै आरोना? नोंनो लागैले कमेन्टआव खिथाहरदों। औ। सासे खाफाल मोननो दं। Ompay लोगोफोर नै बेदर संग्राफोरखौ दिन्थिनो होनना फैबाय आं। खालि दंबा नै बेनो। नुदों आं नै गोदाना बे होनना खोन्था। ओंखाम संग्राफोरा नै बेदरफोरा ओमफ्राय नै हौवा गोदाना बेसो आरोना बे जिरायखांबाय ओमफ्राय दा नै बेबायदि ड्रेसाव दं आरो बियो माने दहायनो जिरायखांबाय आरो ओमफ्राय दा ओंखाम राननो होनना फैदों आरो हिनजाव मोननाय नङालै साबि नै बेदर हायगासिनो दङ एकदम मा जानो नै ना जानो ना बयलार जानो ना अमा जानो लोगोफोर एभेलेबेल नै बेदर हायगासिनो दङ आदाया नै जिरायना दङ दुखुनो माबाफोर बुंगोन नामा नुदों नै मामुलि दुखुआव दङ जाफैनो हानायखाय माने मोजां नांदों दा लोगो मोनलायबा एसे हावरा एसे बेलेग जायो सोंनो हागोन नैबे बिथांमोनाव सोंनो हागोन सुपार पावार बिथांनाव सोंदो मारै खुंखो बिसोरो आदा मारै खबरा माबाफोर बुंगोन नामा नोङो खबराथ' थिगानो नै जाहा दांगुरिया बेदर हायगासिनो दं फंनैसो बिनिखौबो माबा खालाम बेदर हायग्रा नै बियो हेड अफ डिपार्टमेन्ट ना बियो माने बेदर डिपार्टमेन्टनि हेडआ बियो आरो ना नुबाय लोगोफोर फैदो जाफैदो लोगोफोर एकदम ओंखाम जानायाव भिरथार दा बर्थमान नै नायनो हागोन ओइ मांग्रा नै नुदोंना बिराद जासुला बियो मोजां जादै आदामोन मोजाङै जाखानांसिगोन जायाबाबो जानाय नङा बेयावसो मोजां ना मोजां नङा बेनि কিবা কবি নেকি কোনা কিবা কবি নেকি বিয়াহৰ ভাত খাব আহিছো এতিয়া আৰু ভাত খোৱা নাই এতিয়াও এতিয়াও কিন্তু আহি পোৱা নাই আচ্ছা তামান খাবি দেই ফেচবুক